आसा थांनाय मैया बिपिएफ पलासगुरि प्राइमारि बिपिएफनि आफादगिरिया जोंनि बिजेपि दोलोखौ जेरैबायदि जोंखौ माने माबा खालामनो आरो सोंखारिदों जे जोंनि दुलिगाव पलासगुरि बिसिडिटिनि सिङाव थानाय पलासगुरि सौथि केन्द्रनि आन्दाराव जा दुलिगाव बाजाराव मोनसे बिजेपि हान्जानि मोनसे जोंहा अफिस खुलिदोंमोन। दा बेवहाय बिथांमोना जोंखौ जेबायदि सोंखारिबाय जे जोंनि बिजेपि हान्जाखौ माने बिजेपियालायनो अफिसाव जोंनि मानसिया बहुद खम थायो होनदों बिथांमोना। दा बिथांमोना मैयानि सानाव नुदोंना नुवाखै जों बेखौ बुंनो थांलिया। जोंनाव जे स्टेटनि मिनिस्टार अशोक सिंगाल बिथाङा नुजाथिफैदों। लोब लोब मानसि जादों जोंहा बेवहाय। जायगाखौनो होथ'नो हायाखै। फुंनिफ्रायनो जोङो साहा पानि होदों बिथांमोननो। आरो लोगोसे बबेन फेगु एमएलए बिथाङाबो फैदों। दा बेवहाय बिथांमोना माखौ नुनानै बिजेपियाव दिनै पर्बजराव दौ गैया होनना बुंदों। पर्बजरा हिसाबै दिनैनि दिनाव बिजेपि दोलोआ बयनिख्रुइबो शक्तिशालि 1 नाम्बाराव दङ। दा बेवहाय सोरबा इउपिपिएल बिपिएफ बेवहाय बिजेपिनि फेक्टर जानाय नङा। 1 नाम्बारावनो जोंहा बिजेपिया दङ। जों बेखौ रोखा बुंनो हायो दिनैनि दिनाव। दा बिथांमोना माखौ नुनानै जोंखौ सोंखारिदों जों बेखौसो साननो गोनां जादों। गाबोननि दिनाव जोंहा 17 तारिख सेप्तेम्बर दा जोंहा CM प्रग्राम दङ बग्रिबाराव। बिथांमोना थांनानै नायथों बेवहाय बिजेपिनि मानसिया जेसेबां लोब लोब जागोन बिथांमोना बेयावनो सन्देह मोनगोन। थांनानै नायबा नुनो मोनगोन। दा बेखिनिखौ आङो खावलायबाय बिथांमोनखौ जाहाथे थांनानै नायोबा बिथांमोनाबो नुनो मोनगोन आरो। बे नों पर्बजरायाव बिजेपि दोलोआ देरहागोना बे खाथांखा बुंनो थाङोब्ला। आरो दा चिफ मिनिस्टारा जा खोथा होलांदों बनेन सारा जुदि देरहायोब्ला जोंनाव पर्बजरायाव हस्पिटाल साब डिभिजनाव जागोन बेखौ रोखा होनलांखादों। आरो लोगोसे बासबारियाव काजिगावआव गंसे डिग्री कलेज होगोन होननानै बुंदों। बेबो खाथांखा। दा बे समाव जोंहा सारखौ देरहाहोनांगौल'। दिनाव देरहानायाथ' खाथांखा। बेवहाय सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल बे जोंनि थाखाय जेबो फेक्टर नङा। देरहागोना 100% सियर दिनैनि दिनाव जों बेखौ बुंनो हायो।